So hello guys, welcome back my YouTube channel. To आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुबा लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन आरो चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल घन्टाखौबो हो। गाबायना हो थुना हो। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स स्टार्ट। तो बेखौनो बुङो सेंग्रा टाइमाव बेकार थानानै बोराय टाइमाव टेलेन्ट देखायनो नागिरनाय। आङो मोनसे खोथा सानो आरोना, बे आबौ हाथाय गलायलायनाया एन्जर हाथाया सेंग्रा टाइमाव बैसाङाव उन्दु थानानै बिथाङा आबौ हाथाय गलायलायनाया दा 60+ जानानैसो बिथाङा टेलेन्ट देखायनो मोनदों आरोना। हम उसके पास गए बिल्कुल, तो खुद हमारे पास वीडियो बनाने आया। ये है मेंटोस जिंदगी। तो आं बे भिडिअखौ नायनानै मोनसे खोथा गोसोखांदों आरोना, आजिखालि खायसे सेंग्राफ्रा आरोना आसलते मा जाजोबखो पात्ताखौनो गैला। जेराव ससियेल मिडियायाव आरोना बैफोरबादि हिजिरा टाइप सेंग्रा आरो बोरायफोरनि भिडिअआसो जोंनि स्क्रिनाव नुजाफैग्रोयो आरोना। तो आङो बेखौनो आरज गाबो आरोना इसोरनाव, फैगोन जोनोमाव बैफोरबादि सेंग्रा आरो बोरायफोरखौ सिख्ला जोनोम हर आरोना। बे भिडिअखौ अनलि एन्टारटेननि थाखायल'सो बानायनाय जादों, बेहाय रावखौबो दुखु होनो थाखाय बानायनाय जायाखै। माबाफोर गोरोन्थि जादोंबा गासिनावबो आखाइ खबजोबनानै सरि बिनाय थाबाय। तो दानिया फैदोलाय नेक्स्ट भिडिअ। तो साला आं बे भिडिअखौ नायनानै सानबाय आरोना, आजिखालिनि भिडिअफ्रा बेफोरबादिनो बडि सोमावनाय थाफ्लि सोमावनायफोरसो जायो नामा। ओमफ्राय आरो आं मोनसे खोथा सानबावो, बेफोरबादि सिख्लाया आरोना गावखौनो बेफोरबादि भिडिअ बानायनानै सानि लियनसो सानो खोमा। हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। Oh my god, ये क्या था साला। तो बेखौनो बुङो भिडिअ। साला मोसाबाय आरोना, आसलते मिडिल फिंगार देखायनो मानो गोनांथि। आबै ओ सिख्लाफोर, नोंसोर मिथिगौना मिडिल फिंगारखौ मायाव बाहायो? तो आं मिथिगौ मिडिल फिंगारखौ मिथिलाय, नोंसोरबो एथ' जाम्बि नङा, मिथिखागौ जानांगौ मायाव बाहायो। सिख्लाफोर नोंसोर मिथियाबाथाय आरोना फैबानो जाबाय गुवाहाटि पाल्टान बाजाराव, ओरैबादि बुजायना हरगोन नोंसोरनो, फैबानो जाबाय आरोना पाल्टान बाजाराव। तो मिडिल फिंगारखौ मायाव बाहायो मायाव इउज खालामो आं बेखौ सेस खोन्थानानै बुजायनानै हरजोबगोन, फैबानो जाबाय पाल्टान बाजाराव।